हाग्रा बिफाननि हरनि सिग्रोमनायाव फिन आयेन बेरेखा बालाजों बुंफबनाय ट्राक आरो ट्रेक्टरफोरखौ जब्द खालामनाय जादों। उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाननि सिग्रोमनाय मोनानि समाव सिखावै लाबोनाय बालाजों बुंफबनाय ट्राक आरो ट्रेक्टरफोरखौ जब्द खालामनाय जायो। उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि DFO मुस्ताफा आली आहमेदनि आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै सालान गैयै ट्राक आरो ट्रेक्टरफोरखौ नागिरनानै माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'नि हाग्रा मावफारियाफोरनि मोनसे हानजाया उदालगुरि आरो दरं जिल्लानि सिमा ओनसोलफोराव नागिरनाय हाबाफारि लायो। हाग्रा मावफारियाफोरा फोरमायोदि अपारेशनाव दरं सिमा ओनसोलनि खफाथिनिफ्राय गनायथि गैयै बाला लांबाय थानाय समाव EDAS 01AC 3112 नम्बरनि गंसे 407 ट्राकखौ जब्द खालामनाय जादोंमोन आरो उदालगुरि जिल्लानि अराङाव पासनै दैमानि रुगुङाव 25 EC 3541 गारियाव बुंफबनाय बाला दिहुननो हादोंमोन। उनाव हमनो हानाय बालाजों बुंफबनाय ट्राक आरो ट्रेक्टरखौ माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाननि मावख'आव लाबोनाय जादोंमोन होनना हाग्रा बिफाननि बिट मावख'गिरि मिन्टु बर'आ फोरमायथियो। माजबादनिफ्राय जतिन नाथनि रिपर्ट NBT लाइभ।